खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि बावैसो सान सिगां 2025 मायथाइनि गुनउत्सबनि रिजाल्टखौ फोसावनानै होबाय आसाम सोरखारा। नाथाय बिटिआरनि मोनब्रै 6 सिडुलनि एरिया, कार्बि आंलंनि मोननै 6 सिडुलनि एरिया आरो दिमा हासावआ बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव दङ आरो बिटिआरनि उदालगुरि जिल्ला, बाक्सा जिल्ला, चिरां आरो कक्राझार बे गाज्रि थासारिखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै गोलाव सम खामानि मावबोबाय थादोंमोन आरो बे खामानि मावनाय समाव जायफोर जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायनो बिटिआर ओनसोलाव बर' मिडियामजों लोगोसे जायखिजाया मिडियामानो जायाथों मानो बे 6 सिडुल एरियानि गाज्रि थासारिखौ नुनो मोननाय जादों। जों सिगाङावबो उदालगुरि जिल्लायाव पार्मानेन्ट इन्सपेक्टर स्कुल आरो डिअ गैया आरो बाक्सा जिल्लायावबो इन्सपेक्टर अफ स्कुल डिअ पार्मानेन्ट गैया। बेनि थाखाय जों सोलोंथाइ मन्थ्रिखौ गोबां खेब बुंबोदोंमोन, नाथाय दिनैसिमबो पार्मानेन्ट अफिसार एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोननाय जायाखिसै। बेखायनो जों मोनसे रिभिउ डिसकासन खालामफिनगोन आरो बे हाबाफारियाव जों बर' थुनलाइ आफाद, अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएसन आरो 500सो फोरोंगिरिफोरखौ लाफानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियाम हलाव सानसेनि जथुम्मा लानाय जागोन जाहाथे उननि समाव रिजाल्टआ बेबादि गाज्रि थासारियाव फैया होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो बेजों लोगोसे आसाम गुनउत्सब 2025 फिथाइयाव बिटिआरजों लोगोसे 6 सिडुलनि फरायसालिफोरनि बयनिख्रुइबो गाज्रिसिन फिथाइ फैनाया 6 सिडुल ओनसोलनि फारसे आसाम सोरखारनि गोहैलो खामानि मावनायनि थाखाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। बावैसो सान सिगां ससियेल मिडियायाव गोबां गोख्रैथिजों गोसारनाय भाइरेल भिडिअनि सायाव खेंफोरथि होदों एमएलए दिलीप बर'आ। बिथाङा फोरमायथिदों दि भिडिअ भाइरेल जानाय सानखालि साथामसो सुबुङा गावखौ ब्लेकमेल खालामदों होननानै अजद दैखांदों। मानोना सानै साथामसो सुबुङा गावसोरनि मोनसे ग्रुप दं आरो बे ग्रुपनि सुबुंफोरा गावनियाव 1 कौटि रां दाबि खालामबोबाय थादोंमोन। बे दाबि खालामनाया 5 दानसो जाबायमोन आरो रां दाबि खालामनायखौ होआब्ला गावथारनो हुमखि होनायजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरखौबो गावथारगोन होननानै हुमखि होबाय थायोमोन होननानै फोरमायथिदों। बेखौनो खाबु लानानै रबर बागानखौ नायनो थांनाय सानखालि आंखौ फैफिननाय समाव गंसे गारिनिफ्राय 4 सेंग्राफोर, 2 उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरा ओंखारनानै आंनि गारिनि दरखौ खेवनानै आंनि गारि ड्राइभार आरो आंखौ सिलाइ दिन्थिनानै खर'खौ खाथेनानै लानानै थांदों। जाय जायगायाव बिसोर लानानै थांदों बे जायगायाव हाग्राबारि आरो जेबो सोरां गैयामोन। बेयाव लांनानै आंनाव 1 कौटि रां दाबि खालामदों। नाथाय रां दाबि खालामनायखौ होनो हायैनि थाखाय आंखौ गुबुन मोनसे हटेलाव लांनानै आंखौ आंनि सायाव नंखाय भिडिअ फुटेज खालामनानै बिसोर ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों होननानै फोरमायथिदों। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ उननि समावसो नायबिजिरनायनि गेजेरजों नुनो मोननाय जासिगोन। नाथाय बिथांनि भाइरेल भिडिअनि सायाव खेंफोरथि होनायखौ गनायनानै लायाखै दाय जाबसिनजानाय सुबुंफोरा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला एमएलए दिलीप बर'आ खौरां बिजोङाव बुंनाय बाथ्राया सैथो नंजोबा। मानोना जों बिथांखौ ब्लेकमेल खालामाखै। जों बिथांखौ गोबाव समनिफ्रायनो बिथांनि गाज्रि आखलखौ खोनानो मोनबोबाय थादोंमोन। बिथाङा बै सानखालि गावनि रबर बागानाव फैदोंमोनब्लाबो बिथाङा गावनि कार्डखौ लाबोआखैमोन आरो बेबादि नायगिदिंनाय फावजों फैफ्लानानै बिथाङा उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ लानानै रांनि लब दिन्थिनानै उन्दै उन्दै हिन्जावसाफोरजों देहायारि सोमोन्दो लाखिनाय खोनाबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेखायनो बै सानखालि बिथांनि गुबै आखलखौ संदाननो थाखाय बिथांखौ जों उन उन थांफानानै हटेलाव उन्दै हिन्जावसाफोरजों हमनो हायो आरो हमनानै पुलिसनो गथायनानै होफैयो। बिथाङा जोंनि सायाव बेबादि गावखौ गावथारनो हुमखि, रां दाबि खालामनाय बेफोर बाथ्राया सैथो नङा। मानोना जोंनाव बिथाङा हटेलाव थानाय भिडिअआ गासिबो दंजोबो आरो बिथाङा जोंनि सायाव बेबादि नंखाय अजद दैखांनायखौ थाबैनो दैखांना लाफिननो नांगौ होननानै दाबि खालामदों दाय जाबसिनजानाय सुबुंफोरा। गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय तेलिपारायाव केभिकेनि साखाथियाव मैया संकस डिग्री फरायसालिमानि गोदानै बिल्डिं न' लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ एमएलए जिरेन बसुमतारी बिथाङा गायसननानै होयो। बिटिआर सोरखारनि मददजों गिबि खोलोबाव बे संकस डिग्री फरायसालिमानि बिल्डिंखौ 50 लाख रांजों लुफुंनाय जागोन। मैयानि बे हाबाफारियाव एमएलए बिथांजों लोगोसे बिटिआर सोरखारनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा, बारग' एमएलए हेमेन्द्र नाथ ब्रह्म आरो फरायसालिमानि गोरायुंजों लोगोसे बिबुंगोरा फरायसाफोराबो बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि खालामनाय बादियै गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै ब्रह्म मार्ग मुङै लामा आरो मुसुखाया थाबैनो बेखेवजासिगोन। बे खौरांखौ मिथिहोदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बादिब्ला बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो थानाय
लामाखौ बड'फा इउएन ब्रह्म मार्ग बिमुंजों होनो थाखाय भारत सोरखारा गनायथि होबाय आरो बेजों लोगोसे बे लामायाव बड'फानि मुसुखाखौबो खम समनि गेजेरावनो गायसननो थांगासिनो दङ होननानै फोरमायथिदों बिथांमोना। जेराव बे दाबिखौ मावफुंनो लानायनि थाखाय नखर मन्त्रि अमित शाह आरो नरेन्द्र मदिखौ साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। सानथामनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमायाव खुंगा बाथि अल आसाम कालारि पायाटु चेम्पियनशिप 2025 खुंफुंजागासिनो दङ। क'क्राझार जिल्ला आरो दतमा दालाइसा कालारि पायटु कमिटिनि बानजायनायाव बे खुंगा बाथि अल आसाम कालारि पायटु चेम्पियनशिप 2025 क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि दासा इनडर स्टेडियामाव मेहेरगोनाङै सोलिगासिनो दङ। मख'नोगोनांदि बे बादायलायनाय हाबाफारियाव रायजोनि गासै 28 जिल्लानि गेलेगिरिफोरा बाहागो लाफैनो हादों। बे जिल्लाफोरनि गेजेराव क'क्राझार जिल्लायाव दासिमाव 9 मेडेलखौ मोननो हाबाय। 9 मेडेल मोननो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों क'क्राझार जिल्ला कालारि पायटु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिल्लु कुमार ब्रह्म बिथाङा। बावैसो सान सिगां उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया अनजुलि दैमारिखौ सोंखारिनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों एक्स-एनडिपि डी बानस'आ। बिथाङा फोरमायथिदों दि रबिन्द्र बसुमतारिया अनजुलि दैमारिखौ फेलार लिडार बुंनो हानायनि जेबो मोन्थाय गैया। अनजुलि दैमारिया बिथांमोनखौ गोदानै राजखान्थि हान्जायाव जयेन जाफैनो होननानै बुङाखै। अनजुलि दैमारिया फेलार लिडार नङा, बिथाङा सासे साक्सेसफुल जानाय आइजो आरो जों रबिन्द्र बसुमतारिखौ खावलायदों दि अनजुलि दैमारिखौ फेलार लिडार बुंनायनि सिगां गावखौ सानग्रो होननानै गोख्रों रावजों बुंथियो एक्स-एनडिपि डी बानस' बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।